हासारखौ सारबाय हासार सारखांनानै लोगो लोगो ट्रेक्टरजोंहाय फिनसे हालेवबावनांगौ बेनिफ्राय लोगो लोगो गायनांगौ आरो बै गायनाय बायदि दा रायजोफोर हासारा सफैबाय मोनथाम टाइप्सनि बेयाव हासार दङ मोनसेया जाबाय इउरिया मोनसेया जाबाय डिपिआर ना डिआइपि होनना दङ बावबाय नामखौहाय मोनसेया माल्टिचार्ज नैबे इउरिया दा मोनथाम टाइपनि सफैबाय आरो गासैखौबो लगायनानैहाय हायाव सारो दायो रायजोफोर दुब्लियाव थांना नायसै समानो थोला ओरैहाय डिउटि मावनो ना खेथि खालामनो बेनो आरो माने टाइमिंखौ एडजास्ट खालामनांगौ जायो बिरादनो दा आङो दुब्लियाव सफैबाय स' दुब्लियाव दसे नायनोसै लेबारबो लादों लेबार लायाबाथ' जाखाया डेन्जार फैसा थांगोन आरो लेबारावनो ओमफ्राय बेगराबो बिराद दाम हासाराबो बिराद दाम दासिम थांबाय मथा मथि 30 थांबाय आरो 30,000 थांबाय बेनिफ्राय 20 प्लास थांबावगोन आरो टटेल अभारअल बेरा सेराजों बैथिंआ फिफाय फैगासिनो दं फादारा बैथिंहाय हाग्राबो गारनांबाय खोनासं सेंग्रा नोंथांमोन खेथि मावनांगौलै फैसा मोनो एक्सट्रा हा थाबा मेसें बोथोराव खेथि मावनांगौ फैसा ओरैनो फैयो बैसागु जानो मोनगोन आरामसे मोनहैगोन खिन्थु बैसागुनि एसे उनावसो मोनहैयो आरो मेआवसो मोनहैयो होमबाबो जथेस्थ' फैसा फैगोन आरोना ओरैनो थायो जोंनि हाया बांगालफ्रा नाय हाखौ ओरैनो दोना जोंना हाया ओरैनो थायो ओंखायनो गायनांगौ माइ गायखांबाथाय फुरा गायदो आरोना खिथागोन आं A to Z बेसेबां खरस थांगोन मागोन मारै खालामनांगौ लास्टआव आरो दा जेब्ला एक्सपार्ट जायो दायो जाथ'वाखै आङो जा सोलोंगासिनो दङ फुरा जुखाम जाबा ओरैबादि समायना नुगोन माने दुब्लिखौनो फुरा सोमखोर नुगोन आरोना बैसागु खाथियाव आरो बेनिफ्राय नै ससमा गानना सारबावदों मानो होनबा गुफुङोना बिरादनो हासारा माने बिराद मिहि आरोना बिराद रिक्सनि खोथा मेगनाव हाबोबा गाज्रि जानाय चान्स थागोन ओंखायनो ससमाखौ होबाय आङो दा बे हाग्राखौ गारनांबाय खोथाया जाहैबाय माने नाराया एसे बारा जाबाय बाव बिथिंहाय गुदियाव हायाखैमोन प्लास सावाखैमोन आरोना बे हासिनिजों हायनानै गारनांसिगोन आरो उफाय गैला माथो खालामबावनो फार्स्ट टाइमाव बिदिनो जायो बारा आइडिया मोना नेक्स्ट टाइमनिफ्राय फुरा पारफेक्ट जासिगोन आं हासारा गोलैबाय नैबे हासार आरो नै गुब्रुखाय नै बिराद मिहि आरो बेखौहाय ओमफ्राय ट्रेक्टरजों हालेवनानै मिक्सार खालामगोन आरो ट्रेक्टरजों खनसे हालेवदो हालेवनानै लोगो लोगो ओरै सिन बोनानै फिथा बोनानै थरसे गायनांगोन आरो सिन खालामसै मा मोनजागोन केमेरा पार्सन हमनालाय आंनावसिन मा मोनजायो अफिसाव Oh my God. BTIDCL now actively fosters industrial growth. Good morning friends, बयखौबो welcome back to my channel. So finally दिनै जुखामखौ गायसिगोन हाजिराबो लाखाबाय दा ओरैबादि प्रब्लेम जादों माने टाइमिंआ आंहा एकदम जाया जागासिनो दं बेखायनो एसे गेप्स थाबाय थ' जियानो जा दिनै गायसिगोन आरोना जागायसिगोन दिनै फार्स्ट गायनाय जासिगोन जुखामखौहाय फुरा नै रेडि जाखाबाय नै बिथिं गायथ'वा बिथिं लास्टआव गायफिनसै सबसे हाखराव गायग्रोनोसै साला मोनायाव अखा हादोंमोन अखाखौ सानबायसोमोन आं गोगोम हाबाथ' हासार सारनाया फुरा बेखाराव थांसिगौमोन होननानै दा फाइनालि खाफाल मोजां दा फाइनालि रायजो राजा नोंथांमोन गायजेनबाय नै बेबायदि दा बेवहाय दुरुं बोनांगौ आरो सुतलि बोनांगौ माने सिदा जानायनि बेनिफ्राय बे सुतलियाव कालार फुनोबा थाब जायो नाथाय जों फार्स्ट गायफुनासै गनजोंनो बानायबाय आरो नोंथांमोना नायलांबाय था माबायदि सिस्टेमाव जुखामखौ गायो फोआ डाइरेक्ट बेबायदि मोनसेसो गायो जोलैया बेनो नै गदाबारि जोलै नामा गदाबारि
स' गायगासिनो दङ दायो दिनैहाय सेकेन्ड डेआव दायो हासारबो सारनाय देखायगोन नोंथांमोननो ओरैहाय गायगासिनो दङ इनि दा हासारखौ सारगासिनो दङ बे हासारखौ सारबाय हासार सारखांनानै लोगो लोगो ट्रेक्टरजोंहाय फिनसे हालेवनांगौ बेनिफ्राय लोगो लोगो गायनांगौ आरो बै गायनाय बायदि